gabdwng nih. Hatai maonaini gabdwng. Goदानसो रुजुगोन दा? मोजांसो फैयो जामि. हाथायालाय जाम्बिसियान. हाथाय मावनायखौनो गाबबाय? नै लिसिनाबो बायखांबाय मालाय मावनानै. दानसोरांनाबो बायबाय. मिथिगौ नोङो द्रिस्टिनानाबो बायबाय. ओमफ्राय नों बायनांगौसो थाब ओमफ्राय साफा फैयो होमबासो. जाम्बिसियाना. मालाय मोजांसो मोनो. हाथाय बायनानै गोदान फैफिनगोन ना बेयाव? हाथाय बायखांबा गुसु बुस्थु मोनजायो, दै गुसु मोनलोङो, आइसक्रिम मोनजायो. मिथियाखै दा? मिथियाखै? हाथाय बायखांबा आं जा गुसु बुस्थु जायोमोन. मिथियो? जाम्बिसो बे गथ'आ. दे लिरद'. जेबो नङा. हाथाय बायनायखौनो हाथाया बायनांगौसो दा. हाथाय बायनो नागिरनायखौनो गाबबाय, हाथाय मावनायखौनो. जाम्बिसियान. दे लिरदो, जेबो नङा लिरदो. डक्टरनाव बख'हैगोन दे. बख'नाङा? बख'नांगौ ना बख'नाङा? हाथायखौ ना बिदिनो लायो? बेखौनो लायो? बिदि लाजायाथ'. बेखौनो लायो? फैयोना हाथाय मावनाय. बेखौनो लायो ना मायो हाथायखौ? ना गोदान लायो? हो? दासिमबो दंनो मिथिया. जेबो नङा, मोजांसो. हाथाय मावनायखौ माबायो नामा? जाम्बि बायदि. नों नुवाखै लिसिमोननि हाथायखौ? बायदोंना बायाखै बिसिना? दानसोरांनाबो बायबाय, लिसिनाबो बायबाय. बे बायजोबगोन. नुदोंना नुवाखै नों गाबोन नायलाय बिसिनिखौ? नैबेबो बे साइज फैसिगोन गुदुं. द्रिस्टिनानाबो बायबावबाय, मिथिगौ नोङो? द्रिस्टिनायाबो बायबाय, बेनाबो गोदान फैफिनबाय, लिसिनाबो गोदान फैफिनबाय. बयनाबो बायनानै गोदान फैफिनो. बख'जाबाय थायो ने? डक्टरनाव गोदान बायजोबो. एबारनासो मोजां. एबार गोदान फैयो. एबारनि हाथायाबो गोरा नङा. बेयो गोरा नङा. दे सिखारदो जाबाय हामा. जुखाम जानानैसो मावखोना माखो? जुखाम जानानैसो. आं माबा थाबथादों होननाय खोनादों. जा नायबाय थसनानै दा मावनायसो. दे लिरदो मा लोक्षि रानि. दादामोना बायजोब्बायना दादामोना? दादा अनुरागमोना? दादा अनुरागमोना जि खोन्थाफैयोमोन आंनो ओरै सोमावनानै. नै आनै बाय, नै आंना हाथाय मावदों मिलायलायनाय. ना ओरै सोमावबाय थानांगौ. ओरै सोमावबाय थानांगौ. दे लिरद'. जाबाय मेगना मा होनो बारा. जाम्बि जायो मानसिया. हाथाय बायनो नागिरनायखौ बिदि गाबो नामा? बयनाबो जायोथ', बयनाबो जोंनाबो. लिरद'. दे जाबाय.